बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया शिबसागर सराइदेवआव दैबाना जानाय रायजो राजाफोरनो मदद होगोन। आपार आसामनि दैबानायाव गोब्राबसिन दैबानाजों भुगिनांनाय 7टा जिल्लाफोरा जाबाय शिबसागर, सराइदेव, गलाघाट, जरहाट, नगाव, बिश्वनाथ आरो कामरुप। बेनिनो शिबसागर आरो सराइदेवआव बांसिनै दैबानायाव बयनिख्रुइबो गाज्रि खहा जादों। बै ओनसोलफोरनि थागिबिफोरनि खहा जानाय जायगायाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया दैबानाजों खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनो मदद होनो आखायाव लादों। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया शिबसागरनि दैबानायाव खहा जानाय ओनसोलफोरनि नखरफोरनो अनसुंथाइ होनो आरो मुवा बेसाद होनायनि थाखाय थांगोन। राननो गोनां अनसुंथाइनि मुवा बेसादफोरा जाबाय 10,000 मुस्रि, 10,000 बिसना सादर, 10,000 ब्लिचिं पाउडार पेकेटफोर, 10,000 फेनेल बथलफोरखौ होगोन होननानै फोरमायदों।